खुलुमबाय बयखौबो लन्थं मर्दान जुग बे समखौ लानानै सानैसो हाबा जाखानाय बर' हिन्जाव मानसिफ्रा दख'ना बोखो बोखो फेन्दा देखाय देखाय जायफोरा मोसानानै रिल्स खालामदोंमोन बैसोर बायदि दख'ना बोखो बोखो फेन्दा देखाय देखाय मोसानानै रिल्स खालामग्रा हिन्जाव मानसिफोरखौ फैला जेबरगियारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। बिनि अनगायैबो फैला जेबरगियारि बिथाङा फरायसा फरायसुलिफोरखौ माखासे बेसेन गोसा बोसोनबो होदों नोंथांमोना नायनानै लादो। जोंनि गोबां सुबुंफोरावनो नैबे आध्यात्मिक गियाना गैलिया, धोरोमारि सानस्रिया गैलिया। ओंखायनो जों दा मा नुयो ससियेल मिडियानि गेजेराव दिनै जों मा नुबाय दङ जोंनि बिहामजोफोर जायहा उन्दै फिसा दङ, जोंनि बिमाफोर जायहा दाबो फिसानो गियान होनांगौ दङ, बैसोरखौ ससियेल मिडियानि गेजेराव जों दिनै मा नुदों माबा लंथं जुदा फैफिनबाय होननाय मेथाइजों दख'ना फैखो फैखो मोसादों। मानोना बिसोर बिहावखौ सिनायनो रोंलिया, बिमाखौ सिनायनो रोंलिया, बिफाखौ सनमान होनो रोंलिया, बिदाखौ सनमान होनो रोंलिया। जाय बेसादखौ ससियेल मिडियाआव होयोब्ला बुहुमनि मानसिया नुयो, 5 सेकेन्डनि उनावहाय बिहावा नुयो, बिदाया नुयो, बिफाया नुयो, बिमाया नुयो। बेबायदि आइजोआ दिनै दख'ना फैखो फैखो लंथं मर्दान जुग होननानै मोसाबाय। मानो? खारन बिसोरनाव धोरोमनि गियाना गैलिया। नंगौना नङा? धोरोमनि गियाना गैलिया। जोंनि बिमाफ्रा बेवहाय थानाय आयंमोना आबैमोना खुनुदिन बेफोर खोथाखौ सानस्रिनो हायामोन। दंखलाव आथिं सुनायाव आदैसिम बोखोनोबो लाजियोमोन। मानोना बिसोर आइजोफ्रा साफा साफा माइनावमोन। माबायदि आइजोखौ माइनाव होननानै बुंदों? जाय आइजोआ धोरोमनि गियान दं, जाय आइजोआ न'खरखौ मोजाङै दैदेननो रोंगौ, जाय आइजोआ थायोब्ला न'खराव सुख शान्तिया जेब्लाबो थाबाय थायो, बेबायदि आइजोखौ जों माइनाव होननानै बुङो। जोंनि बिमाफ्रा, जोंनि आयंमोना, मादैमोना, आबैमोना साफा साफा माइनावमोन। नाथाय जोंनि दिनैनि फिसाफ्रा, जोंनि बिहामजोफोरखौ जों मा होननानै बुंदों? जाय न'खर सिफायो, जाय न'खराव सासे आवसारि धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया, जाय बिमाया दिनै गावनि फिसाजो उन्दैखौ गियान होनांगौ दं, बे बिमाया ससियेल मिडियाआव दख'ना फैखो फैखो मोसाबाय। बेखौ जों माबोरै माइनाव होननानै बुङो? दा बेखायनो आं बुंदों जोंनि मानसि हिसाबै, सोदोमस्रि गोनां हिसाबै, न'खर संसारखौ मोजाङै दैदेनलांनांगौ हिसाबै जोंनो धोरोमनि गोनांथि जायो। आरो बे धोरोमनि गियानखौ जों बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो जोंनि फिसाफोरनो होनो हानांगोन। आरो जुदि होनो हायाब्ला जोंनि फिसाफ्रा बेबायदिनो आवसारि जागोन, जोंनि समाजाव गुबुंले थासारि सोमजिहोबाय थागोन। आरो दिनै बेनो जागासिनो दङ। दाखालि ससियेल मिडियाआव नुबाय फिसाजोखौ गोसोथोयै मोनदों, फिसाजोखौ मोनैनि बिमाखौनो लानानै थांबाय। माबायदि जुग जाखो बियो? खोलि जुग होननानै बुङो। 6 मासल' जादों फिसाया, हाबा जानाया बोसोरसे जादों, गोरलै गथ' जोनोम जानाया 6 मासल' जादों। फिसाजो गोरलैखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांबाय। माबायदि थासारि फैदों जोंनियाव? दा बेखायनो बे धोरोमखौ जोङो, जोंनि ब्रह्म धोरोमानो होन, मानसि हिसाबै जाय धोरोमखौ मोजां मोनो फोथायो, जेखि धोरोमानो जायाथों मानो जोङो मानसिनो धोरोम नांगौ। आरो आं बुंगोन बेबायदिनो साफ्रोमबो लाइमोनफोरनो जोङो धोरोमनि गियानफोरखौ नांगौ। गाज्रियानो जा बेबायदि ना दे जिराय। फरायसाफोरनि थाखाय खेबसे होबाय आखाइखौ। आरो आंखौ थिनहरदों डक्टर अजित बर' सारा गोबां खोथा बुंबाय, आरो आंबो गोबां खोथा बुंनो नागिरदों। नाथाय जोंनि खोथाखौ खोनासङाबालासिनो
गाबोन जुदि लामा ससेयाव नोंसोर आन्दायोब्ला गाबोन जुदि नोंसोर साफा साफा खामला मावनानै जानांगौ जायोब्ला गाबोन साफा साफा थेला मावनानै जानांगौ जायोब्ला गाबोन साफा साफा मालायनि न' फैनानै जानांगौ जायोब्ला इसोरखौ दाय होयोब्ला इसोरा बुंगोन आगुआफोर लेखाखौ बोरै फरायनानै गोरों जानांगौ डक्टरा बोरै जानांगौ इन्जिनियारा बोरै जानांगौ आं नोंसोरनाव मानसि थिनहरदोंमोन नोंसोरसो बैसोर बुंनायखौ मानियाखैमोन होनना नोंसोरखौ बुंदों बुजिदोंना दा आं बुंदों नोंसोर जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बे टेलेन्टआ बे पावारा नोंसोरनाव दङ दाना बे टेलेन्टखौ बे पावारखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगौ माबोरै ओंखारबोगोन दाना बायजोआव दाखालि दिल्लीयाव जेब्ला महा उत्सव जादोंमोन बड'लेण्ड महा उत्सव दिल्लीयाव जेब्ला बड'लेण्ड महा उत्सव जादोंमोन अब्ला आंबो बेवहाय थांदोंमोन आं मोनहैबाय मोनहैनायनि उनाव उत्सव जानाय जायगायाव आं जेब्ला ओंखारहैबाय 15-20 मिनिटसो गिदिंबाय थानायनि उनावहाय सासे गथ' सेंग्रासा गथ' आरो बिनि बिफाया आंखौ नुहुरनानै दोंदों होसोबोदों होसोबोनानै गथ'आ बुंदों खुलुमबाय सार होननानै खुलुमबाय सारा आंखौ सिनायदोंना होनना बुंदों आं सिनायाखै सारा सानसेखालि जोंनि स्कुलाव थांदोंमोन डिजनी इवेन्ट एकाडेमियाव सारा सानसेखालि थांदोंमोन सारा लेक्सार होदोंमोन सारनि लेक्सार होनायखौ खोनासंनानै आङो दिनै मटिभेट जानानै थुलुंगा मोननानै दिनै आं दिल्लीयाव सासे इन्जिनियार हिसाबै फरायगासिनो दं होननानै बुंदों आरो बिफायाबो बुंबाय नंगौ सार नोंथां बुंनाय बाथ्रायावनो बे थुलुंगानानै दिनै सासे इन्जिनियार हिसाबै दिल्लीयाव फरायगासिनो दङ आंथ' दिल्लीयाव फरायहोनो हानाय गोहो गैया अब्लाबो गथ'आ जानो लुबैदों हिसाबै बिमा बिफा हिसाबै दायित्व दं हिसाबै दिनै आं मा खालामदों सप्तासेयाव जोंहा बोथिब्रै ना बेदर जायोमोन गथ'नि फरायनांगौनि थाखाय बोथिब्रैनि जायगायाव जोंहा दिनै सप्तासेयाव बोथिसेल' ना बेदर जायो 15 बिघा हा दङ बेखौ आदि होयोमोन दिनै बे 15 बिघा हाखौ आं रावनोबो आदि होलिया आंनो मावो खस्थ' खालामनानै बिमायाबो दानिया ओरैनो थालिया दा अमा फिग्रा जाबाय आरो न'आवनो गायनाय मैगं थाइगंखौ खाथिनि बाजाराव फानहैग्रा जाबाय बेजोंनो दिनै आंनि फिसानि फरायनाया एग्रे बेग्रे जायो होननानै बुङो खोथाखौ खोनासंनानै जोबोद गोजोननाय मोनदों दा नोंथांमोना खोनासंबोगोन नोंथांमोना मावजिया मिथिया दा बेनो मानसिया जुदि नाजानाय थायोब्ला गासैखौबो जानो हायो दा ओरैबायदि मोजां सम बेयाव जेसेबां फरायसाफोर दङ ओरैबायदि मोजां सम नोङो मा जानो नागिरदों दिनैनिफ्राय थांखि लानानै बेखौ एचिभ खालामनो हायो बे जायगासिम मोनहैनो हायो दा बिनि थाखाय आत्मबिश्वास जानांगोन सेल्फ कन्फिडेन्स आं बुंबाय दहाय बुंनायखौ आं बुंनो नागिरदों बेवहाय थानाय जेसेबां फरायसाफोर दङ बिसोर जा जानो गोसो बेखौनो जानो हायो जा खामानि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो बे टेलेन्टआ बे पावारा नोंसोरनियाव दङ दानिया बे टेलेन्टखौ बे पावारखौ बायजोआव दिहुनना लाबोनांगौ माबोरै ओंखारबोगोन बे बायजोआव बे ओंखारबोगोन जेब्ला नोंनियाव थांखि थागोन नोंनि सायाव सोनारगोन नोंहा थांखि दंना गैया नों मा जानो नागिरदों नोंहा जुदि जेबो थांखि गैयाब्ला नों जेबो जानाय नङा मानोना नों थांखि गैयाब्ला नों मानो गोसो होनानै फरायनो जेब्ला नों ओंखाम उखैगोन ओंखामखौ नोंनो रावबो जर्द बस्थ' दौनो गोनां खोथा गैया दौनांगौ जायो नामा जोंनो जर्द बस्थ' ओंखाम उखैयोब्ला ओंखामखौ जों गावनो बिनानै जायो रावबो खुरना होआबा नों गावनो खुरनानै जागोन नंगौना नङा बेबायदिनो जुदि नोंहा जानायनि जेबो थांखि गैयाबा माबा मोनसे जानायनि जेबो उखैनाय गैयाब्ला नोंखौ जेसेबां जबरदस्त फरायनो होआथों मानो नों जेबो जानाय नङा जुदि बेवहाय थानाय फरायसाफ्रा सोरनिबा नारसिननायावसो लेखा फरायदोंबा बेवहाय थानाय फरायसाफ्रा बायदि स्कुलाव थांदोंबा नोंसोर जेबो जानाय नङा
दा बेखायनो नोङो माबा मोनसे जानायनि उखैनाय थानांगौ जेला नोंनियाव माबा मोनसे जानायनि उखैनाय थागोन नोंखौ रावबो जबरदस्थ खालामनो गोनां खोथा गैया लेखा फरायनायफोरनि थाखाय नोङो गावनो फरायदो आरो बे थांखिया जेब्ला नों लाबाय बे थांखिया जेब्ला नोङो लाबाय अब्ला नोंनि गोरबो सिंनिफ्राय नोंनि टेलेन्टआ ओंखारबोगोन बायजोआव दा बेखायनो आं बुंदों बेबायदिनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं बुंनो नागिरदों मैया नोङो मा सानदोंमोन बेखौ गासिबो बावगारदो आं बुंबाय बेवहाय गोबां फरायसालि बायदिनो थागोन जायफ्रा थांनाय एग्जामाव 20% मोनदों थांनाय एग्जामाव 30% मोनदों 40% मोनदों मेट्रिक फाइनालाव 40% मोनदों 35% मोनदों मैया दाबो माबा मोनसे सिन्था खालामदोंमोन आंजों जानाय नङा बेफोर गासिबो बावगारजोबनानै जों दिनैनिफ्रायनो सिन्ता खालामनो हायो मानोना मानसिनो सोलायनो 1 मिनिटल' टाइम नांगौ मानसिनो चेन्ज जानो 1 मिनिटल' टाइम नांगौ नोंसिनावथ' गोबां टाइम दं दा बेखायनो नों मैया मा सानदोंमोन मा मावदोंमोन ना मा नेगेटिभ थट दंमोन बेफोर गासिबो बावगारदो दिनैनिफ्राय जों गोदान सिन्ता खालाम आं बुंदोंमोन नोंसोर जे जानो गोसो बेखौनो जानो हायो सेल्फ कनफिडेन्स बा आत्मविश्वास गावनि सायाव फोथायनाय गावनि सायाव फोथायनाया माला थागोन नों जेला खामानि मावगोन अब्लासो नोंनि सायाव फोथायनाया थागोन दा बेवहाय ओरैबायदि फरायसाफोर थानो हागौ फेब्रुवारियाव मेट्रिक फाइनाल जागोन सोरबा फरायसा थानो हागौ मोजां जाखानाय नङा मानो सानदों नोङो खारन नों लेखा फरायाखै बेबायदि फरायसाफोर थागोन थाबथाब फिफ्टिन फैनायाव हांसिखौ फरायया मानोना बेयाव कनफिडेन्स दङ मानो कनफिडेन्स दं बेयाव मानो फोथायनाय दं खारन बेयो गोसो होना फरायदों बेयाव ओरैबायदि फोथायनाय दङ आं एसेबां फरायबाय बेखिनिखौ मुखास्थ' लाजोबबाय बेखौबो गोसोआव लाजोबबाय बेखिनिखौ गासिबो बुजिजोबबाय बे बिजाबनिफ्राय जि कुइसना फैयाथों मानो आं दा गासिखौबो लिरनो हासिगौ ओंखायनो थाबैबो हासिगौ आनजादा मानोना बियो खामानि मावदों जाय खामानि मावाखै एबा फरायाखै बियो सानदों मास मोनसे फावसायबावो आंनि एग्जामा 2 मास फावसायबावो आंनि एग्जामा होनोना तो बेखायनो जेब्ला नोङो खामानि मावगोन अब्ला नोंनि आत्मविश्वासा फैगोन बुजिबाय गावनि सायाव फोथायनाय थागोन खालि मोनसे खोथाखौ फोथायगोन नोंसोरनियाव टेलेन्ट दङ साफ्रोमनावबो पावार दङ जि जानो गोसो बेखौनो जानानै बे टेलेन्टआ बे पावारा दङ बे टेलेन्टआ बे पावारा बायजोआव ओंखारबोगोन माला आं बुंनाया दहाय थांखि थानांगौ नों मा जानो नागिरदों आं डक्टर जानो नागिरदों नों मा जानो नागिरदों आं इन्जिनियार जानो नागिरदों नों मा जानो नागिरदों आं साइन्टिस्ट जानो नागिरदों आं प्रफेसर जानो नागिरदों आं एडभकेट जानो नागिरदों बे थांखिया थानांगोन दिननिफ्राय दा थांखिखौ मैया नों मा सानो बे गासिबो बावगारजोब नेगेटिभ थट बेफोर गासिबो बावगारजोब बुजिबायना जोङो सानफ्लाङोल' माब्लाबा जों सानफ्लाङोल' आं जानो हानाय नङा होननानै दा आं बिनि एग्जामफोरखौ होनो नागिरदों हेलेना दैमारिखौ सिनायोना नोंसोरो हेलेना दैमारि एक्ट्रिसखौ आमाइनि फिसाजोखौ हेलेना दैमारिया मडेलिं खालामोमोन मडेलिं सिनेमा ओंखारनायनि सिगां मडेलिं खालामोमोन दाबो खालामो जोंनि जायगा एखे लोगो खाथिनिनो नालाय सानसेखालि बुंबाय हेलेना दैमारिखौ नों न'आव फैनांगौ न'आव फैनांगौ माने नोंखौ जों एक्ट्रिस खालामनो नागिरदों हायना मुलियाव